मोजाङानो मोनदों रायजो राजानि मोजां रेसपन्स मोनदों खुलुमबाय जोबोर मोजां मोनदों बेयाव फैनानै आरो सानथामबो मानसिफोर जादों बेखौ मोजां नांदों तेरे मिजिं मोनजालाय बर'सो आरो सानाव सानायानो नोंसोरनायानो वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल सल'फोर दायो जों थांगासिनो थियेटार नायनो थाखाय एकदमबारे खाथियावनो जादों नालाय एकदमबारे जों थाबायना थांगासिनो ओरैबायदि इन्टारेस्टिं माने स' दायो थांगासिनो जोङो नै ओरैजाय दङ जोंहा इरागदाव बसुमतारी ओमफ्राय एकदमबारे जोंहा न'आ खाथि खाथि आरोना स' बिनि थाखायनो जोङो सानजों थियेटार नायनो थाखाय थांगासिनो स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला थियेटारखौ बर' हारिनि गेजेरावहाय एसे माने इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय स्किप खालामालासिनो स' ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन दिनै भिडिअखौहाय नैबे जोहोलावा ओरैबायदि डायलग होयो ओमफ्राय स' फैबाय थादों आंजों लोगोसे जोबजासिम नायनो दाबाव स' थांगासिनो जों दायो एकदमबारे लकेसनाव लोगो हमसै ना मा होनो ना दाउ स' फैबाय थादो जोंजों लोगोसे थांबाय थानोसै फैदो फाइनालि जोंना एकदमबारे खाथि नालाय ओमफ्राय जों एसे ओरैनो देहाफ्रा एसे माबा जानायनि थाखाय जों एसे खारनानै थांसै आरोना लोगोफोर स' फैबाय थादो जोंना गासिबो लोगोफोरा खारसिगोन एसे ओरैनो लासै लासै जास्ट माने बांद्राय एसेग्राब माने हेभि नङा ओमफ्राय खाथियावनो नालाय ओंखायनो जों लासै लासै खारनांसिगोन टाइमबो बारा जाखायाखै नालाय स' फैबाय थादो जोंजों लोगोसे जों खारसै आरोथ' फैदो नै बिरादाव खारदाव नै नुवा माने खोमसि नालाय अ माय गड नै इरादावा जों माने लासै लासै खारलांसिगोन आरोना लामाखौ नुवाना इसिबां हाग्रा बारिद्राय नङा जोंनि लामाया मेन रड बिराद इन्टारेस्टिं ना माने एसे मोदोमफ्राबो एक्सारसाइस जानायनि थाखाय आरोना स' खालामबाय थानोसै लोगोफोर बेदर जाबाय थानाया गरमदोंसो एसे माने बिराद गुसुबो नालाय बिनि थाखाय जों खारबाय आरो एसे ओरैनो जास्ट स' फाइनाल दायो नै खारगासिनो जोङो आंनि बे 30टा आखाया दा बुंनांगौ जायोब्ला नोंनि ना बेदरा गासैबो फाइनालि नै आदाना दा स' गैथ'वा दानिसो खालामना फैबाय ओमफ्राय दायो जोंजों लोगो हमनो फैदों आरोना ओमफ्राय नैबे बिक्रम दा अ माय गड नै बिथांमोनखौ लोगो मोनबाय आरो आलायारन थियेटाराव बिथांमोनखौ जों नास'जोब्बाय बिथांमोनखौ नायनो फैदों बिथांमोना माबोरै नांदों निस्सय मोजाङानो जागोन निस्सय दासो जागासिनो ओमफ्राय नै बिथिंजाय स' सोलिगासिनो आरोना ओमफ्राय नै आदामोना दसे जोंखौ नैबे आदायानो दासो करिय'ग्राफ खालामदोंमोन आरोना आं भइसआव सोगोन सोनायालाय फाइनालि दायो जोंना आदाखौ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय दिनै 15 years ओमफ्राय दायो लास्ट शुट आरोना ओमफ्राय गाबोननिफ्रायथ' आरो लोगो मोननाय नङा मिस खालामबाय आं आदाखौहाय ओमफ्राय नेक्स्टआव माने थाबैनो लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय ओमफ्राय आदाया जोंना आंबो नोंसिनि जायगायाव सफैफिननो थांफिननोसो बाबाय जोंथ' लाखियो निस्सय ओमफ्राय आदाखौथ' जों बिराद मिस खालामसिगोन ओमफ्राय जों आदाखौथ' आरो बावनोनो हाखायाखै दासिमबो ओमफ्राय थांफिननोसो बाबाय आंथ' थालांदो देलाय जोंना बेबो लाखिनो गोसोखाना ओमफ्राय जों बयबो माने एकदमबारे लाखिनो गोसोखा आरो दहाय मादैमोननाव हाबबाय मादैया ओमफ्राय गामसा गांसे हरबाय ओमफ्राय आं जेकेट गान लाखियोमोन नालाय बेखौ जेकेटखौ जों दा मा लागोन फैदा मादैयानो हरदो बेखौ ओमफ्राय माबा हरबोदों मोनसे बुस्थु हरबोदोंमोन बेखौ आं नामखौ बुंथ'ला आंथ' दा मा होनो मा हरगोन आरो दा बेगा जायगा गैया नालाय आंनिया ओंखायनो नांला गाबोन खेबसे लोगो मोनबावदो दा गाबोन नोंसोरथ' फैनांगोन आं थांनो मोननाय नङा ना जागोन दे थांनो सोलाबनाय नङा थांनो माबायदि राजाखौ दागोन दा थांनो माबायदि दं माबायदि हालोदाव दं थांनो बिनि थाखाय
गुबुननि उनाव आदाखौ माने लोगो मोनबाय ओमफ्राय माने जों गोदो आरो बिराद बिथांनि फिल्मखौ नायबाय थायोमोन ओमफ्राय दिनै लोगो निस्सय माने लोगो मोनखागौमोन आरो स' ओमफ्राय दायो लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय दा ओमफ्राय बिराद खस्थ'बो मोनबाय नोंबो जोंनि जायगायाव फैनानै ओमफ्राय माबायदि मोनखो मोजां एसे फोरमायहरदो रायजोफोरनो मोजाङानो मोनदों रायजो राजानि मोजां रेसपन्स मोनदों एक्टिं पारफरमेन्स खालामनानैबो मोजां मोनदों जिहेतु सापर्ट मोनदों नालाय आरो नैथिंथ' आरो बासिनो हाखाया जेरावबो बासिनो हाखाया एक्सपार्टखा आरो आरो प्लास ओरैबायदि माने बुंनो नांला आरो रायजोफ्रा मिथिखागौ बेखौहाय ओमफ्राय एसे एनै फट' लानोसै आदाजोंहाय जोङो दा दसे उनाव लोगो मोनसिगोन स' फाइनालि दायो जोंहा आदाखौ लोगो मोनबाय बिराद गोबावनि उनावहाय ओमफ्राय दा आदाया माबायदि मोनखो जोंनि जायगायाव फैनानै एसे फोरमायना होदो रायजोफोरनो खुलुमबाय जोबोर मोजां मोनदों बेयाव फैनानै आरो सानथामबो मानसिफोर जादों बेखौ मोजां नांदों खिन्थु बोरै मोनखो बेखौथ' जों पाब्लिक उनावसो मिथिसिगोन पाब्लिकनिफ्राय आदानि एक्टिंथ' आरो बुंनो नांखाला नोंथांमोना आरो मिउजिक भिडिअ मुभिफ्राव नुखादों ओरैबायदि एक्सपार्टखा आरो थियेटारावथ' बुंनो नांला आरो ओरैबायदि मोजांखा स' बिराद मोजां आरो आदानि एक्टिंआ स' आदा बिराद मोजां एक्टिं खालामबाय दा एसे एनैथ' जेनेबा खस्थ' जाबाय बेखौ एसे माबादो आरो आदामोना खालामखानांसिगोन दे होमबा आदा दे मोजाङै थांबानो जाबाय गाबोन मर्निंआवनो थांगोनबा गाबोन मर्निं मोजाङै थांबानो आरो नोंस्रा श' जाहैगोनबा दे नां दे बेसोराफोर दासो ओंखाम मोनजादों आदामोना नै श' जोब्बायना आदा नै सासे होगासिनो जानाया जोंना ब्र'आ मिरामिस मिरामिसआ बिराद मोजां तेरेमिरि माइ गड नों तेरेमिरि मोनजालायबावदोंसो आरो साना जे सानायानो नोंसोरनायानो दे तेरेमिरिया काराखौ खेवनायमोन दे बिराद बरिया